गिबि गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायजों लोगोसे दिनै गोथार बाथौ सान, बिनि गोरबोजों खुलुमनाय अननाय सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरबाय। दिनै जों मिथिगौ जे दिनै गोथार मंगलबार एबा गोथार बाथौ सान। दा बे बाथौ साना माखासे बोसोर सिगांनिफ्राय गभर्नमेन्ट लिस्टआव गोथार बाथौ सान हिसाबै बियो गाखोबाय। बेयाव जोंहा बर'फ्रा गोबां गोग्गानाय दङ आरो आं पार्सनेलि बुङोबा आं गोबां गोजोननाय दङ आरो गोबां मोजां मोनदों, रंजानाय मोनदों गोसोखौ। दा दिनै बे बाथौ सानजोंनो लोब्बा लाखिनानै आं नोंथांमोननि सिगाङाव दोंसे बाथौ धोरोमारि मेथाइ आं नोंथांमोननो दैथायहरनो सानदों। मेथाइया आं गावनो लिरनाय, गावनो टिउन खालामनाय। आं बुंनो सानो बाथौ धोरोमनि सायाव आंहा एसेबां गियान गैया एबा बिनि तत्वफोरखौ आं दासिमबो बुजिजोबनो हाया। थेवब्लाबो आंनि गोसो मेलेमजों जायखौ आं हमदांनानै मोन्दों एबा सुबुंनि गेजेराव जायखौ नंगौ बायदि फोथायो एबा रायज्लायो बेखौनो लानानै आङो मेथाइ सुजुदों। गोरोन्थियाथ' जाखागोन, गोरोन्थिखौ आसि थुयोब्लासो आं सोलोंनो हागोन। बेनिखायनो आङो रायजोफोरखौ गोरोन्थिनि थाखाय निमाहाबो बिदों आरो निमाहानि गेजेरजोंनो रोङैखौ फोरोंनो थाखायबो आं खावलायगोन। दा दिनै बे समाव नोंथांमोननो आं नैबे दोंसे मेथाइखौ दैथायहरनाय जासिगोन। अखोरां मोनबा ओंथिनि गोथौ बर'नि गुदि धोरोम बोराइ बाथौ। मोनबा ओंथिनि गोथौ बर'नि गुदि धोरोम बोराइ बाथौ। सिबिबाय खुलुमबाय गोसो गोरबो होसारनानै, सिबिबाय खुलुमबाय गोसो गोरबो होसारनानै। नोंनि महिमा गुमुर संदाननानै, नोंनि महिमा गुमुर संदाननानै गोथार लामा हास्थायनानै, गोथार लामा हास्थायनानै। सिजौ सिरि सिरिबा थाइगिर खङा खंबा सिफुं गरं गरंबा बर'नि आसारा मोनबा। सिजौ सिरि सिरिबा थाइगिर खङा खंबा सिफुं गरं गरंबा बर'नि आसारा मोनबा। बुंनाय रावनि ओंथिया बेसेदि गोथौ बेसेदि गुवार, बुंनाय रावनि ओंथिया बेसेदि गोथौ बेसेदि गुवार। ख्रिं ख्लिं फाथसे हादै बारर अखोरां। बेनोमोन रायजोफोर मेथाइया। मोजां गाज्रिखौ नोंथांमोना सायख'दो। दा आं बुंनो सानो जे आङो मोनफ्रोमबो धोरोमखौनो फोथायो आरो मानियो आरो सानो जे मोनफ्रोमबो धोरोमनि सिङाव सैथोथिया दङ, गोथारथिया दङ। दा बेनिखायनो आङो रावनिबो धोरोमखौ आं मुगैया। आं मोजां मोनो बयखौबो। बेनिखायनो गासैनिबो धोरोमनि मेथाइखौबो खननानै गोजोननाय मोनो, मोजां मोनो। जों बयबो सुबुं माहारिया धोरोमजों धोरोम मुगैलाया जासे एबा नासयलाया जासे मानसि हिसाबै बयबो अनलायनानै थानायखौ आं लुबैयो आरो मोजां मोनो। बेनिखायनो आं खावलायगोन जे जोङो मानसिनि गेजेराव धोरोमा जेखियानो जा, धोरोमा धोरोम बायदियैनो थानांगौ, अनलायनांगौ आरो बेजोंनो जौगानायनि खामानिबो मावनांगौ होननानै आङो बुङो। आरो जोबथारनायाव गोथार बाथौ साननि खनसे गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनानै खुलुमनायजों आंनि दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।